ओरैहाय दङ नै जिथुनाखि नानि अनिमानि बिमा ओमफ्राय थानाय जानाय माबायदि सोलियो ओरैनो एसे खस्थ'यैनो जानांगासिनो गथ'फ्रा साबैसे गथ'फ्रा गासै 8 जन दं ने हौवाफोर 2 हिनजावफोर 6 जन नुबाय दा ओरैबो नै गुदुङा नै ओरैबो सुलुं नै माथो इदिसो मोनफैबावबाय इयावलाय इजोंनो गोन खोमालै आस्तेंखालै थेंखागोन आयु सोंनि दे औ नानि फाथाल सानायालाय बोरै आयु बोरैबा सैया सेसखासै बोरैबासो थांबा बे नानि अनिमा गाहाय आसिनाव थांदोंमोन बोरैबासो फैबायला नै दायो नानिया ओंखारबाय नै मोजां फरायदो नानि दे 10 बोसोराव दङ आरोना नानियाबो गिबियावनो हिसाब लाग्रोबाय ओमफ्राय दा नों मा फरायगासिनो 10आव बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर दिनै थांनो ओंखारदों आङो बिनानाव अनिमामोननि न'आवहाय दा बिथांमोननि रियेल न'आव थांगोन आङो बिनि फंबाय बिनि बिमा आरो बिनि बिनानाव न'खरनि गासैखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों लोगो मोनगोन ओमफ्राय बेजों लोगोसे दुखुनांथावनि खौरां बिनानाव अनिमा बसुमतारिया नोंथांमोनजों इउटुब चेनेलाव फैबाय थागौमोन मानो होनना बुङोब्ला बिनानाव अनिमा बसुमतारिया इउटुब चेनेलावहाय फैनो हाथ'नाय नंला ओरैबायदि दुखुनांथाव दा मानि थाखाय हाथ'नाय नंला आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लानानै फैगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन ओमफ्राय बेजों लोगोसे बिनानाव अनिमामोननि न'सिम सौहैजासेयाव जोङो मा जालांदोंमोन बबे खनायाव आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लानानै फैगासिनो दङ ओमफ्राय हायोब्ला बिनानाव अनिमाखौ भिडिअखौल' नायलांग्रोदो जोबजासे नै दायो नानिया ओंखारबाय नै ओमफ्राय मा जादों होनदों मबाइलाथ' आंना केमेरायानो माबा जानानै थाबाय हारसिंनो जाले भिडिअ बानायबाबो जाला फट' खेबबाबो जाला आयै दुखुनांथाव बिदिसो जाबाय ने मबाइला दाख्लैनिफ्रायनो भिडिअ होनो मोनाखै दा बिराद दुखुनांथाव ओरैनो फनल' जायो ना माथो ओमफ्रायलाय ए आं मा कन्डिसन जादों नायनि र' लाबोलाय र' नायलाय लोगोफोर माबायदि जाखो नै मबाइला आयै बे केमेरा दा ने नै केमेरा हरबाय आङो ओमफ्राय नै फटकआवबो जाखाला आरो नै नुखाला नै इदिसो ओंखारसै नै माथो इदि जाखो माबासो खाथलायसै आरोना नै ओमफ्राय अके होबाय आं होबाबो जा डाइरेक्टसो थांफिनो नै ओमफ्राय जेनेबा नैबे भिडिअमोन नालाय भिडिअआबो बायलाखाबाय नै इदिसो जासै नै डाइरेक्ट थुब्लानो इदिसो जासै आरोना दाननायसो जायो नै इलाय इदिसो ओंखारो नै माबा रिपर्टसो होनो थिनलाबायबाय नै आया जाखाया गोबावसै दा बिदि जाबाय आरोखि नै जोंनाव आदा एसकेमोन फैदोंमोन आङो भिडिअ बानायनानै लाखिनो मोननाय नंला आंना दिनै मबाइला गाज्रि जानानै दङ भिडिअ बानायनो मोननाय नंला जोबोद दुखुनांथाव आं आइ आफानि सिगाङाव मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदों माने आं गोदान मबाइल बायनो हानो मोननायनि थाइसे थाइनै अनसुंथाइ हरो बेखौनो आङो आइ आफानि सिगाङाव खावलायनाय थाबाय ओमफ्राय नोङो एकाउन्ट दं ने एकाउन्ट दं ओमफ्राय फनपे जायो फनपेथ' गैया दा बिनानावा ओरैबायदि रिकुवेस्ट खालामदों न'आव नायदों लोगोफोर बेकग्राउन्डआव ओरैबायदि दुखुथिया गोरिब न'खर थेवबो बिनानावा फरायगासिनो दङ खैलामैला सिनियर सेकेन्डारि स्कुलावहाय कलेज ओमफ्राय दा बिबनावसो थानानै फरायदों आङो दाख्लै भिडिअ बानायदों नोंथांमोना निस्सय नुसनखाबाय दा मबाइलानो जालानै आंबो ट्राइ खालामदोंमोन नोंथांमोनाबो निस्सय नुसनखाबाय जानांगौ मालायनि फुराना सेकेन्ड हेन्ड लानानै बायनायनि दा ओरैबायदि एक्साइटेडमोन मानसिया नोंथांमोनजोंहाय भिडिअआव फैनो थाखाय दुखुनि बाथ्रा मबाइला जाला आरो दाख्लै गोग्लैखादोंमोन ओमफ्राय बेखौनो बानायफिनदोंमोन दा जाला आरो केमेरा न'नानै जाखाला आरोखि दा बेनिखायनो आइ आफा बिदा फंबायनिफ्राय थाइसे थाइनै अनसुंथाइ खावलायदों बे बिनानावखौ नोंथांमोना जुदि सहाय खालामहरोब्ला बिराद माने बिनानावा गोजोननाय मोनगौ बेराफारसे फरायगासिनो दङ थाइसे थाइनै अनसुंथाइ हरोब्ला माने नानिया गोजोननाय मोनगौ आरोखि आंबो बे चेनेलनि गेजेरजों खावलायदों बेनिखायनो जा हायो अननानै प्लिज नैबे नानिनि थाखाय थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ हरनि मानो होनना बुङोब्ला बे नानिया मोनसे मबाइल बायनो हाथों हानानै नोंथांमोनजों अराय सम माने बियो ब्लग भिडिअ बेबायदिनो एन्टारटेनमेन्ट भिडिअ लाबोबाय थानो हाथों लोगोसे फरायनायजों लोगोसे मानो होनना बुङोब्ला थाइसे थाइनै हेल्प जाथों होननानै जों इउटुबखौ खुलिनानै होदों बेनिखायनो रायजो राजानि सहाय नांदेरगौ जोंबो एसे हेल्प खालामदेरबाय थागोन ओमफ्राय थेवबो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन आं नानिनि जाना रिकुवेस्ट खालामदेरदों प्लिज अननानै बे नानिखौ सहाय खालामि थाइसे थाइनैब्लाबो ओमफ्राय एकाउन्टआथ' नोंनिखौ होनायसै नानि जायफ्रा फनपे बाहायो आदानि एकाउन्टखौ होनो हागोन आंनिखौ माने नानिने फनपे गैया नालाय नानिने फनपे गैया आरो
दा बेनिखायनो जायफ्रा अनसुंथाइ हरनो गोसो जा हायो नोंथांमोनाबो बांसिन बोर मोनगोन ओमफ्राय आङो जायफ्रा हरो गासिनखौबो आं स्क्रिनशट लाजोबगोन सोर सोर हरदों बेखौ आङो सासेनिखौबो गालाङा नामखौहाय आङो नट खालामना लाजोबनानैहाय नट खालामनानैहाय नोंथांमोननो इउटुबावहाय रिटार्न आं खोन्थाहरगोन जाय जाया बेसेबां हरदों बे नानिखौ अननानै आं गासैखौबो माने रावनिखौबो गालाङा आं फरायनानै होथिजोबगोन आरो आं उमुङा एथ' हरदों उमुङा एथ' हरदों दा बेबायदि फरायथिनानै होजोबगोन आरो दा बेनिखायनो जायफ्रा जों बर'जों बर' अनलायो एबा मदद होलायगिरि नैबे नानिनि अबस्थाखौथ' नुखाबाय ओरैबायदि खस्थ'यै फरायगासिनो दङ बिबनाव थानानै दा मबाइल बायनो अननानै थाइसे थाइनै अनसुंथाइ हरोब्ला माने बिराद गोजोननाय मोनगौ आरोखि दा नै ओरैहाय जोंना फंबाया सफैबावबाय ओरैहाय बाबु मा नाम औ दे गिबियावनो हेंसाक लाग्रोबाय ओमफ्राय दा नों मा फरायगासिनो 10आव क्लास 10आव ने दायो मेट्रिक एग्जाम लिरसिगोन बेसेबां इयार्स थांखो 15 इयार्स ने अ आच्छा ओमफ्राय दा अबाव फरायहैदों नोङो सान्तिपुर ओमफ्राय बेनिफ्राय माजों थाङो जेनेबा आं दा अफिसाव थायो ओमफ्राय सिगां हाबनाय समाव माबाजों बिनानाव थाङोमोन ओमफ्राय फार्स्टआव आदाजों थाङोमोन आं अ अफिसाव थायो होजोंनो सान्तिपुरा अफिसाव आबसु अफिसाव आबसु अफिसनिफ्राय स्कुलाव थांबाय अ आच्छा दा जेनेबा फरायनायावथ' फरायगासिनो दंखायो मोजां नाजादो साक्सेसफुल जानोहाय ओमफ्राय बे नानिया स्कुल हाबाय मा क्लास मोनखो बेलाय 3 बेसेबां इयार्स थांखो इयो बोसोरबेसे जाखो 9-10 बोसोर 10 बोसोरसो जाबाय ने नानि दालाजि दे मोजां फराय दे नानि मोजां फरायदे नानि दे मोजां फरायदे नानि दे 10 बोसोराव दङ आरोना नानियाबो नै एकदमबारे फरायनाया 3 होनदों ने बड' मिडियाम मोजां फरायदे नानि दे फाथाल साना बोरै जाया दा जोंनो अबावथो होलांनाय फाथाल सानायावनो आच्छा दे नै ओरैहाय आरोखि गिदिरथारलै लामाया बोरै फैनाबाथाय सुइस गेटसो मोनफैबायलै सुइस गेटजों लांनाङामोन दानो कलसो खालामनाङासै नोंथां बेयाव कल खालामफिनासै बेयाव माबा मोनसे सुइस गेटसो मोनफैबाय नै र'लै कल खालामनि दा बोरैबा थांब्र'ला दिगदार जागोन हाब मा दै जाखो बेलाय आयु सुइस गेटसो मोनफैबाय बिराद गिदिरथार माथो दैयाबो मा दै बेलाय नायलाय नै आयु ना गिदिर दं नै हंनो नाया अयथासार गिदिर दंथ' आगाव माथो बिदिसो मोनफैबावबाय इयावलाय बेजोंनो गोन खोमालै आसथे ओंखारलै थेंखागोन आयु सोंनि दे औ नानि फाथाल सानायालाय बोरै आयु बोरैबा सैया सेसखासै बोरैबासो थांबा बे नानि उनिमा गाहाया इसिनाव थांदोंमोन बोरैबासो फैबायला ओइ माइया बोखोआला जाले बैयाव गिदिर थाखा फाथां आयु औ मा जायगा बेला आयु हाजो बायदि फाग्लालै बोरैबासो फैबाय ने नानि बै हा ले सेस थोस जायगायावनो गिदिंनायसोखा थाब र' नायनि मा जा लामाया मा थांजानायालै नोहोस नै आयु हाब मोनब्रै लामायानो नै ओरैबो नै लामायानो नुबाय दा ओरैबो नै गुदुङा नै ओरैबो सुलुं नै आरो नै ओरैसो लामाया मा दै जाबावखोलै आरो मारै गावसानाय बोरै जाबावखो आरो गावसानायाबा बोरै जाखोलै खोलाजों थांनांगौ ना साजों थांनांगौ जाखो बेयावबा साजों थांनाय नोंसो थांनायसो खोलाजों थांनांगौ दामा फाथाल सानायाबा बोरै सहैदोंसो लामाया मा साइसनि जाखोलै आयु खिन्थु डेन्जार खोथाया गासैबो खबरानो दांनांगौसै बयबा बरिं मोनफैयो होनदोंलाय नोंनिया ओइ आदा फाथाल सानायालाय अबेथो आरो थांबावनांगौसो मावबाय जारलालै बेयाव जे मोनबाय दा नै ओरै थांनांगौ लेफ्टजोंहाय बेजों थांनांगौ जागोन
नायलांथारनि नै माबा दखान मोनफैबायलै बेयावहाय दाना बयथिबो सोंनाङासै र' सोंनि थाथ'लाय दाथ' ओइ बे मा दखानमोनलाय मा हटेल साना दखान बे नानि उनिमा गाहायनि नङा बोरै साहाजों बै जों दावखोलांनाया आइयादला फैब्रेलायबाय गोदाव सोरावल' जाफैखाबाय नोरैहाय गिदिंदो ओरै दा लोगोफोर बे JJM खौहाय नागारना थांदोंमोन दा बेजोंनो फैफिननांबाय आरो नै खयथा खय गिदिंनांखो ओरैहाय लेफ्टजों आयु ओरैसो दावखोनांगौनो नै लामाया बिसिना लास्टलायबावसो आयु दावखोलांनांगौ जाहैबाय जोङो हटालसाना सयथिबो लामा जोबथाबबाय लामा थुंगे फैबाय गुदुं सिङावहाय एन्जर थुंगेनाय बायदि सोंनाङासैसोलै बेबा बोरै सोरनि न' जाखो आन्दायफैजोब्बायसो मारै ओइजोंसो गाबज्रिगासिनो था आयु लामाया माने हरैहाय एसे थुंगिनानै ओरै एसे माबा अयथासार ओइ 20 बारसोनि बारा आन्दायबाय जोंनिया आयु होस 20 बारसो जाय आन्दायनायानो दा फाइनालि न'आव मोनफैबायानो आयु न' साखाथियावनो बेसेबांबा गोथौ मानसियाबो दोबैलायनायनि दंग' दंग'नो आयु गारिया माखोदो गोजौथारलै बाबा गारबोदोलै आफा ना मानखोखायो मानखोनायसै दे 1 2 3 आयु हाबाय ओमफ्राय दा जों थाङि फाइनालि मोनफैथारबाय नानि अनिमा बसुमतारिमोननि न'आव आरो बेनो ने नङा होस फाथाल साना होननाया बेसो आयु ओमफ्राय आब'आ ए दे मादैसो जागोन दे हामबायसै दे ओमफ्राय नोङो ए दे ओमफ्राय आं बिनि बिमा बैनि अ आच्छा दे अनिमानि बिबै दे सिबिङा बुरजाथार नामा नै दाबो दंबावो जिगाबा अ आच्छा दे दा खस्थ' मस्थ' ओमफ्राय नैबे नानिया बेलाय नानि अनिमानि बिनानाव आयु दे